No, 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 no. Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ आरोना ओमफ्रायहाय लोगोफोर आमथिसुवा जोबनायनि ओरैबायदि खामानि आरोना ओमफ्राय बेफोरबायदि सुस्रांनायावनो माने सुफुनायावनो अखा थाइना होबाय आरोना अखा फैना होबाय ओमफ्रायहाय अखा फैनायखाय माने आङो खर' फिसिया होननानै माने खानाय गोलावफ्रा राननो थान जायोना बेखायनो ओमफ्राय हेलमेट गानलायनानै सुबाय आरोना ओमफ्राय फिसालाया ओरैबायदि मावथि जोंहानिया माने स्टेज गावहासो गोरों आरोना स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो Berat taqniq tuh soalnya. Dance kam sudah ba? Jwbnaini malai. अरे कहना क्या चाहते हो? Hey. Hey. Oh my God! Wow! माने फुंनिफ्राय सिखारनानै मावनानै दासो मा जालायखो 8:32 जालायबाय आरोना दासो दुगैखांबाय आङो ओरैबायदि खामानि न' माखा लिरस्रांजोब्बाय ओमफ्राय जि सुबाय सियार माबा माबि सुजोबनानै ओमफ्राय दासो रेस्ट मोनबाय ओमफ्रायहाय फिसालाया माबा खान्थाल गोमोन जानो दावराव जाबाय थादों आरोना ओमफ्राय नै फुरदो आथा खालामजोबगोन इयो Ini nih, yo nih. Ya. Chu. Nih yuk. Oh ya. बख'ना दोननोसै दा गाइस माने दाहाय आइया मा होनो आयु आं खर' लोबदोंमोन नै
आइया माइ गायनो थांदोंना ओमफ्राय दाहाय जानो बिसोर गोथांसो Tudo tá, chão. luar bazan gilang hết thang đi mama Ai, tchau. kalau thật này bे kiri मोनबाय आरोना थास' बिबारखौ जों साथामल'सो जायो नालाय ओमफ्रायहाय अमा बेदरजों मुदुफुल बिबार एवगासिनो नै माबा मबाइलाव फुरलेले थांदोंहाय जालानि नुवाखै स' गाइस दायो जागोन ना लानोसै नै अमा बेदरजों मुदुफुल बिबार ओमफ्रायो ना बाथोन